저또 미디어랑노 함바야 파로 जों दिनै Ttaadc हापांनिंगै जतनो खाका हामबाय लामसगो खोना 7 तारिख डिसेम्बर 12टानि सिमी सारिक जरा जिनि Ttaadc हापांबाय स्नामजाक जिनि बोबाग्राम नायकलजाक ते जिनि ऑनरेबल सीएम तिदुलजाक खोना जिनि तिप्रासा youths एबा जिनि जतो youths अनबगै बेलेखाने खाtung जानाय कक खोना आसक सालक्रोमो जों नासिं तंमानि Ttaadc सुपार लीग खोना जेंना थाङै दङो अ जेंमानि पान्दावो जिनि जतो हासिनि लुकरंनो खाबाय लामसगो खोना खुमुलुं स्टेडियामो 12टा तामफ्रो जों रसामुं मसामुं जिनि कालचारनि सुमुं तामुंनि बिसिंतै खोना अ पान्दा जेंजानाय अ पान्दावो फाइमानजा फाइना बगै जतो आमसानि लुकरंनो खाबाय लामसगो जों Ttaadc हापांनिंगै खान कयदो लखं जाखा तापसो खोना चिनि टोटल चिनि 10टा चिनि टीम डिस्ट्रिक्ट दङ अब जों ए बी खलाय जों ग्रुप्स नामजा आमन शेड्यूल जे चार्ट जों नरनो जिन नंग मेडियन बिसिंति जों या फरिनाय ते जों अलरेडी जों ऑफिशियली जों चिनि जे थ्रु ते जों सेन खलायया खोना दलनि बातायनाय खोना दलनि जेंमन बिसिंति चिनि एवरी वीक जों जे चार्ट जे स्नामानि शेड्यूल अब जों नंग बिसिंतिनो जों चिन लुकरं या फरिनाय आमो जों लाइव फुनुक जानाय जों जत आमसे चिन डिस्ट्रिक्ट अफ खेला जों जानाय फाइनल लिंके जों हाइनो हाइदेस जों खुमुलुंग फाइ जों थंलाय फिनाय खाना का सामने दल बे yang साइड खाना चिनि वेस्ट नि दङ दाइ चिनि जम्पुइनि एंके तापसो अला कोई ता मैच थांजाना खुमुलुंग दे मके चिनि खाना खुमुल टोटल चिन चार्ट साम दङ आ चार्ट न आं न या फरनाय नरो अब क्लियर खलाय चिनि लुकरं या फरदि खाना सादा बाता निसिम खाना बाटन सिमी चेंजानाय बुला चिनि कल्चर सामु सुमि बिसिंते चिंगाबा चेंगै चिंगाबा थंगो खाना चेंजानाय